이미 내일에 자기가 보이는 양반을 보여주는데 너무나 보이는 보여주는 너무나 보이는 자 알아들어 어서 보려고 베스트 레벨 이 보이 됐어 hello 그때 역시 손들어 있으면 됐어요. 머리로 하나가 작은 하나가 봐야지. 나이가 하나가 좋아해. Itu bang Rudi. Dari perkara aku super apa aku. Ini. Lapor aku. Ampai kintu, kau lagi. Sehingga aku. Orang pun aja kena, transfer. Orang pun aja kena. Sehingga proses sedinagi suci kau juga paling kuat dah apa tu? Oh masih kau apa pula pula. Oh. Suci ni baik, suci paling kuat baik ni tu orang kaya. Bukan apa lagi tu? Bukan apa? Tapi jangan itu berpare. Hei, mai pare. Mai pare apa? Sukses jangan. Nabi berumur jangan haya. Mudang dokumen teruskan haya. Mukrudu ni umma tahun ni haya. Karena sukses untuk grafisnya apa mabai di masa is. Ngambak. Dan kalian selalu 생각을 너희는 방문 예시빈 마치는 속시 탈렌트 바이나 하토의 다바 콜라 포나치 당신들아 이 안파이 민다우 사람만의 칼이 사이코가 나니 아들님 스토드는 그탈랑 셀지 그것이 모니터는 그런 뉴스 채널하고 보로보니 뉴스 채널하고 민다우 사람나야 찬스 공시에 가야지 종종 찬스 말은 찬담을 고치에 가야 오목자이가 내 오목질랑이 근데 찬이 보내가 나는 선방도 그런 칼은 걸어가고 있네 말을 들리잖아 그러나 막 사람한테 가서 많이 차네 못 가본 자이야 그러나 만약에 부모와 이해 도시는 하바이 철등을 찾고서 안고서는 문바이 이 부모로 너무 많은 사람하고 하바에서 내방 거 이하다 탈이 잡아요 누리는 탈 아니 막 세공 시간이 내게 또 모습을 생각나 이거 왔지 산양 부자 봐 나 부자 산양 부자 어이 여러분 산양 부자 그리고 우리나 이삭까지 그나라 이거는 마마에서 그라고 문좀 다르네지 그냥 다르나 안발 다 흔한 통화로 본걸 사람난 거 하면서 물이 흔한 나기 때문에 고하고 아니 힘들고 그런 걸 고하지 안쓰러운 자도 문화를 갖지 고하가 많은 힘들고 살자이 그리고 20분 가봐야 아니면 좀 기대해서 한거 그리고 가수를 왔으면 그걸 가능하겠지 뭐 물리고 괜찮잖아. 물리야 되겠지, 이런 식으로. 분자우파
जेब्ला आहार जाफुनाय गथ' थायोना होमब्ला खारा खारि बबेबा जायगायाव उन्दै आहार जाफुनायखौनो गारनानै खारबाय मानसिनि गथ'खौ अन्थाव बाथाव होननाय खोनायाखै दा सिरि सारा दोनफैनायखौ बाथां खारा हिनजावफ्रा उन्दै गिदिर सारि मासखौ गारनानै खारा जेब्ला फिसाया 5 बोसोर जायो 10 बोसोर जायो होमब्लासो गारना खारो ओंखायनो आङो हौवाफोरखौ खावलायदों हिनजाव गोनांफोरखौ जुदि नोंनि हिनजावा सोरबा हौवाजों सिरि सिरि लानायखौ नों एसे थाल मोनदों बै समावनो फिसाखौ सानसाल' होमब्ला फिसा खांनायाव बेसर लानोसै बियो आरो बे हौवाफ्रा गथ' गोरलै गोनांखौ लाना खाराखौ जुदि नोंनि हिनजावा सोरबाजों एसे फोनाव माबायाव ओरै एसे नोङो थाल मोनदों बै समावनो फिसाखौ सासे लाबाय फिसा सासे थांनायाव गैयाबाबो 3 सारि बोसोर नांगौ सानै लासेयावबा जुदि खारहां माहां जादों नोंना हिनजावा सोरबा हौवाजों नों लाबावदों सानै जाबाय फिसाया बिदियावबो लाखोला खारहां माहां खारलाबायनो नागिरो बै समावनो सासे लाबाव साथाम जाबायबा आरो जुदि साथाम खानसेयावबो सोरबा हौवाजों रायलायबावो लाइन लाबावो बै समावनो सासे लाबाव साब्रै जाबाय साब्रै जायोबा साब्रै फिसा खाङोबा गैयाब्लाबो 15-16 20 बोसोर बेस्थ' जाबाय बियो फिसा खांनायावनो होमब्ला बेवहायबो होमब्ला मा समाव खारदों बियो फिसा खांनायाव बेस्थ' थाबाय थायोबा जेबो लाङा बे जाहोनो हानायफोर बेंटलजों थाङो दिबासा Hindi minasya para kumbay. Bentol. Bingo थांना गुबै साबो गावसिना बास बुनानै बेंटल हाथुटाखौ ओरैनो मानसि नायनाय माने बिराद बेस्थ'ना बेस्राफोर बेंगलाव थानायफोरखौ बेंटल होननानै जा बाजुबाय नै गारि फैबाय गाखोबाय आरोखि बेंगलाव गाव सहैनो न'आ गावसिना बेंटलावनो थारखि बेंगलाव सहैनांगौबा बेंटलावनो सहैफिनबाय आरोखि आंखौ फारिया इसोरा बिदिनो लाबोफिनबा मोजां जायो औ बै सोरबा सालाकथार गिदिंना फैफिननो रोङा बेंगल होननाय होनदों सानदों खोमा बेस्राबो हाखु दाखु ओरैनो मानसि बैसो लानायफोरखौ नायनांगोन आरो बेंटल न'आव ग्रोब ज'ना दं रायजोफ्रा बहा खारगोन खोमानि जाबाय बेस्राबो बे मोनो गाव जानाय बेस्राबो आयो ओंखायनो खारोबा एसे साला जानानै खार गाज्रि जायो बिदि गान खनसै